Pronita, ओमफ्राय आरो लक्ष्मी, माइनु, ओमफ्राय प्रिति लुगैखानाङा दे मनिका लुगैथारनाङा नोंसोरो जों बेसेबां गोथाव साहा लोंदो सानैदो नै मोनानि गाइखेर साहा लोंनो गाइखेर साहा फुदुंदों आं बिथिंजाय जों बेलेग गोजान जायगायाव दंफैयो होनदो बिथिं आङो गोदान आलासि देखायनो नागिरदों माने जों सानजों साख्रि मावो नालाय मैगं सायगासिनो दङ बिथाङा मा मैगं सायदो मटर जिरदों ओमफ्राय गोथाव संथारसै ने आंनिखौबो नुदो सेम बायदि मामोनलाय ओमफ्राय न'हानि ओमफ्राय आं रोंलाले गैला बावगारबाय एखे गानलायबावदोंसो नाय जोङो एखे माने एखे गाननो मोजां मोनो ओंखायनो सेम गानदो जोङो नङा गस्लाया गिदिरखा नङा आरो जांख्लायाव गानबासो मोजां मोनखायोलै ना नङा हारा नुजाखानांगौनो सिख्लाफोरनि होमबासो साइज नुयोनो नुग्रा नङाबा इदिबाला माबाबालाय बुरि बायदि नुयो ओंखायनो हारा गाननो जानांगौ नुखाय रेसिपि लानोसै आरो जोङो सालायनो आंनि फिसाजोआ फरायगासिनो दङ खोनाया बियो साहाखौ लोंसै टेबनो सानथामजों जासिगोन आरो जाबाय आरो हा आलुबो जागोन दां नायदो मा साब्रैल'खासोना र' साहा लुखुरदां गाइखेर साहा लोंनाया गोबावमान जाबायमोन दिनैदो खेबनै जासिगोन आं लोंनाया दिनैथ' दै खेबसे आरो दा खेबसे नोंहाथ' आरो एगजाम हैनो थांनाय मानाय Cai hoन्दो चायलायल' होन्दो सुआयलायो इयावनो सिङावनो सुइथां सासेनिनो nih iya nggak apa-apa selalu nih mana mentah iyon lu kan saya mana saya anu iya aduh desa kalian dulu di jalan ketemu sana saya kayak Lakshmi, Pronita, ओमफ्राय आरो लुबैना प्रिति गोथाव ना आं फुदुंनायलै मा नंदो मा बिलाइ गजा नामा आयु बोरैबा मोनसे नुखादो आयु अबस्था नायखि फुदुं माथो खोनायाखै पाइप आखिनाय बिदिखौ माबा आखिनायसो होनदों आं बेलाय आङो गावसोरनि बानायनाय साया आं फुदुंनाय आरोना दैमा बुंदो साया गोथाव जाथारदो ना मिलौहाबलायनाय लोंदो माने बिथाङा दिनैसो मोनलोंदों आंनि साहा फुदुंनायखौ प्रनिता ओमफ्राय आरो लक्ष्मी माइनु ओमफ्राय प्रिति लुगैखानाङा दे मनिका लुगैथारनाङा नोंसोरो जों बेसेबां गोथाव साहा लोंदो सानैदो नै मोना रावबो गैया माने जों ओंखायनो मैगं हागोन जायो बिबो समजों लोगोसे माथो
पिल जाथारदोलाय इथिं केमेराया बोरैबा पिल साइज जाथारदो बिथिं केमेराया बोरैबा पिल साइज नुथारदो मानसिखो हाय हेलो होनदो कैसे हो अच्छी हो होनदो कैसा लगा अच्छी लगा अब क्या बना रही हो खाना और क्या क्या सब्जी है टमाटर नाम क्या टमाटर आलू मटर और आलू वाला मैं अभी बनाने वाली हूँ ये है कैसा मिर्ची ना क्या कहोगी इसको मिर्ची और प्याज ज्यादा हिंदी नहीं आती a little bit ayo iya mau gitu bahkan kan sebenarnya produksi saya kan Kile gitu moजां मोनोलै ये हमारी आज का रांदिनी रांदिनी होंडे अभी मैं इसको डालने वाला हूँ डालो या sini tahu yang mau terjadi ini bikin apa nih bunda sini aku lagi satu nih kan dari waktu dari mana tahu phải được đâu con treo hả bây đâu thì nó đỉnh thôi đâu này cái thể mà bạn đâu bị gì không này yes sir malik dia na đâu bị gì không này cái được chỉ mặc nó cái không nó dàn sao dàn chứ ai đi được đi mà thử đi không dàn chứ yêu để đàn sedang bici yêu đâu sẽ tiếp này con thâu thâu con khana 가타비랑 이거 비밀이야. 마, 또 비치 나도. 비는 너 비싸로 신어. 예. 에이, 항수 그런 거. 그래? 항수 에이래 신어. 항수 고르. 비치 나갑도. आंना मैगङा ओंख्रिया मोनबाय बिलाथि आलु मसरा दुन्दियाबो होबाय नै बिथाङा रिल्स बानायगासिनो दङ बे बानायलाय आं बानायगासिनो आरोना जोङो रिल्स माहाय बानायगारनांगौ ना एसे जाम्बि जाना थाबाबो जाया दानि जुगाव गासैबो रिल्स बानायखायो नङा होमबासै दाउदै एवनोसै एबार मामब्लेट होननानै मामब्लेट दाउदै मामब्लेट एवनोसै दै लोङि दै सनानि गिलासाव दै लोङि सनानि गिलासावहाय दै लोङि सोर सनानि गिलासाव दै मोलोंखो नै आं मोलोंबाय लोगोफोर सनानि गिलासाव बिथांखौ दाउदै होनो नागिरदों आं दाउदै गुगुनिनो आंथ' मिथिफेरा दिनैसो खोनाफेरदों गुगुनि होनो होननानै आंनिया मामब्लेट होनो एरफ्लेनाय होनना बुङो आरो बिसिना मामब्लेट माबा गुगुनि होनो गुगुनि होनो जोंनिया मिथिया गुगुनि होनो नामा होनो जिखुनु आंनिया दाउदै एरफ्लेनाय बानलु लादां आंनो मोनगोन नायो फिसा संना ओंख्रिखौ आं संबाय दाउदैखौ बे एवलायबाय दोस्त है तो ऐसा होना चाहिए हम साथ साथ रहेंगे साथ साथ काम करेंगे साथ साथ जीने मरेंगे बिथाङा दाउदै एवगासिनो दङ गारबाया खुगायाव दा खोमसि जालायबावबाय हालदै होनोबा नै देलाय हालदै होनो आं थावआव ओरैनो माहाय होयो आरो
थाव दहाय होदोंमोन दा बेयाव एसे होना हो गोसो दंबोला बुंना लाखादादै सथांस'नि जिउ नाजागोन फैयाखैलै लामाथिंनि मानसिफोरा फैनाय मोनबा माबागौमोन ना खोनांगौमोन लकेल दाउदै होनदो सोरबा सोरबा दाउदैथो नुना होनानै माबानो हायो आं रोङाहाय खालामफेराखै आंबो खालामबालाय रोंगोनदां संख्रिया नमक आयडी नमक होनदो जाबायहाय दाउदैफोराव नांखायो दुन्दिया होबानो मोदोमफ्रु गोथाव जाखासिगोन आरो सोरनि थाखाय दाउदैया फेभरेट आंबोसो गोमोर जानो होयो फिसा खामनायाव गावफिन भिडिअखौनो लायाखैलै आं होनगासिनोलै धोनिया फाननानै बावगारदो होनदो गोथावनो धनिया पत्ता अभी हो गया ट्राई करेगा तो ये जल जाएगा ओके केराहि होनोमोनदां हिन्दीनि हारसासो न' मादि होनोमोनथाय गोसोआव थायालै थाया रायलायबाय थाबासो गोसोआव थायो खोबदो बिदिनो खोबथ'दो ओंखाम जाखांबाय जोंहा हरनि ओमफ्राय दायो उन्दुनोसै 10:30 वाव 10:30 जाबायनो दिनसे जोंहा सेम बार्डे प्लेन सेम ब्लू स्काई ब्लू होनबावो आंखौ नायदो आरो खनायना गोसोमसोमखौ लाइटनि खोमसि थानायखाय खोमसि नुबाय आंहा दायो लाइट हाथायाव दोङो हाथाया ओरैबा गोसोआव हाथायखौ टिं जोंनो नांगौ माबायदि मा होनलाय निग्र'फोरनि बायदि जों दायो उन्दुनोसै नोंसोरखौ उन्दुदो गुड नाइट गुड नाइट बाय बाय have a sweet dream जों मा होनदोंमोन सानसेनि ना साननैनि डिउटियाव फैदोंमोन जोङो सानसेनि डिउटियाव फैदोंमोन जोब्बाय दिनै सोरांबाय नालाय थांफिनलायसिगोन जोङो दा स्कुटि सालायनोसै दा लामा ससेयाव देखायगोन जोंनि स्कुटिखौ बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जों थांसै बेनो आरो जोंना स्कुटिया होनदो दामि स्कुटि ओमफ्राय आंनि खानायखौ नायदो आंनि खानायखौ डेन्जारलै हाया रावबो जोंना स्कुटिया बेनोसै आरो थाव सोयि पेट्रल गैयि फैसा थाङा सान्दुङा खावलायखौ फुदुंगोजोबसिगोन फारसेल' बेबो आगदाल' चलो बिदि जाबा बहाय फट'खा खानायालाय मानोथो फैबाय थायो सिगांथिलाय